दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो क्लियारै मोनसे खोथाखौ बुंहरनो सानदों। एबसु आरो एनडिएफबि मोननैबो बर'नि गिदिर मोनसे आफादमोन, जाय जाथिनि थैस' थांस'नि बिबान लानानै लामाया आलदा आलदा जानो हागौ, सौहैनाय थांखिया मोनसेयानो। दा दिनैनि समावहाय बे बर'नि थैस' थांस'नि गिलिर बिबान रुजुनबोग्रा मोननै आफाद, जे एबसु बबे लामाजों थांगासिनो दं, आरो मोनसेया जाहैबाय एनडिएफबि आफाद, बेयो दा मा जानानै दं आरो माबेसिम सौहैखो, हालोदफ्रा बोरै बोरै, बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव बिथं भाबै गुसुंब्लाबो नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना मदद होलांबानो जाबाय। हेलो एभ्रिवान, वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। गुड मर्निं गाइस। बाथ्राया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद, हारिनि मोनफ्रोमबो इसुखौ लानानै दावगाग्रा जाथिनि थैनाय थांनाय, जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेकबन अर्गानाइजेसन अफ बड' कमिउनिटि होननानै बुंनाय जायो। आरो बे मोनसे राजखान्थियारि आफाद नङा, खारन बावहाय लिलि लाला राजखान्थिनि माखासे खामानिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादजों सोमोन्दो थानो मोना। खारना जाहैबाय बेयो मोनसे सात्र संगठन, आरो सात्रफोरखौ लानानै मोनसे संगठन जानायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव क्लास 6निबो, सोरबा 7निबो, सोरबा 2 क्लासनिबो फरायसाया दुलाराय बर' फरायसा आफादाव बाहागो लानो हायो। बिथांमोननि मेल मिथिङाव थांनानै मिथिं खोनासंहैनो हायो, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव हाबा मावफानो हायो, क्लास 6, 7, 2नि सात्रआबो। नाथाय राजखान्थियाव क्लास 6, 7, 2नि स्टुडेन्टफ्रा माथ्रल', जायखुनजाया स्टुडेन्टफ्रानो बाहागो लानो मोना। दा बेवहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि दिनैनि समखौ आं डाइरेक्ट बुंबाय, सिगांनिखौ आं बुंला, दिपेन बर' सारनि नाजानायावहाय एयारप्लेनफोरजों थांनानै, बबेबा गारि बलेर' स्करपिय'जों थांनानै इलेक्सन फोसावदिं मेलाव जुदि बाहागो लाथारनानै भट बिबायब्ला, भटखौ बिथारबायब्ला, जे दुलाराय बर' फरायसा आफादा फुरायै टटेलि राजखान्थियाव ओंखारनाय जाबाय। दिनै टटेलि राजखान्थियाव ओंखारनाय जाबायबा, बै जायनाखि एबसुआव बाहागो लानो हानाय क्लास 2, क्लास 7, क्लास 9फोरनि स्टुडेन्टफ्रा जे एबसुआवबो बाहागो लानो हायोमोन, बिथांमोन गासिखौबो लानानै जे एबसु, बे एबसुआ राजनितिकआव ओंखारनाय लोगो लोगो दिनै बै सात्र उन्दै उन्दैफ्राबो राजनितिकआव ओंखारफानाय जाहैबाय। होमब्ला बे सोरनि? जोंनिनो गन्थं हानाय। बेखौ साननांगौमोन दिपेन बर' सारा। जों मोजां खामानिखौबो बाख्नायो, आरो नुनाय रोखा रोखा गोरोन्थिखौबो जों बुंना होयो। दिपेन बर' सार, दुखु मोननांगौ गैया। बेजों लोगोसे दिनैनि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जाय दोलोआ सरकार सालायगासिनो दं, बे सरकारा गोबां खोथा होबोदोंमोन, दिनैसिम थामसानो जोबलायलायसै। जेलाव थानाय रन्जन दैमारिजों लोगोसे जथ' फाइनान्स, नन फाइनान्स केस गोनां, गासैखौबो जेलनिफ्राय बरनजोबनायनि खोथा। फुरा गासै सिगां समाव एनडिएफबि आदामोना जे जेलाव जोबजादोंमोन, बिथांमोनखौ बख'नायनि थाखाय इलेक्सन फोसावदिं मेलाव खोथा बुंबोदोंमोन इउपिपिएलआ सिगांनि समावहाय। आरो इलेक्सन फोसावदिं मेलनि उनावबो बुंबोदोंमोन। नाथाय नैबे लक सभा इलेक्सननि फोसावदिं मेलावहाय हेमन्त बिश्व शर्मा थाफानायखाय ना अशक सिंघाल थाफानायखाय बिथांमोन एनडिएफबिफोरनि इसुनि फारसे जेबो खोथा बुङाखै। नाथाय सिगाङाव होबोबाय, बख'नायनि खोथाबो बुंबोबाय, रायरायगोननि खोथाबो बुंबोबाय, बिराद गिदिर गिदिर खोथा बुंबोबाय। ना थगायबाबो जानाय नङा साननानै बिथांमोना बुङाखै, ना हेमन्त बिश्व शर्मा सार थानायखाय, अशक सिंघाल थानायखाय बे खोथाखौ बुङाखै नामा? बेबादिबाथ' बिटिआर गभर्नमेन्टआ
गावनि थाखानाय गावनि निजि सम्पथिफोरखौ लुथि होनायनि मोनसे सुलुंसो। गभर्नमेन्ट नङा बेयो, मोनसे बे सुलुं, मोनसे लामासो। बिटिसिनि धोन सम्पथिखौ गुबुननो लुथि होनायनि मोनसे लामा होननानै आं सानो बिटिआर गभर्नमेन्टखौ। जुदि जाथिनि इसुनि फारसे एनडिएफबि बिथांमोननि फारसे जेबो बुंनो हामाराब्ला आरो बिथांमोननि थाखाय जथेस्थ' सेटिसफाइड खामानिफोरखौ मावनो हामाराब्ला, दिनै जोङो रायजो राजाफ्रा मोनसे नायनो लुबैदों नैबे समाव जे हेमन्त बिश्व शर्मा सारमोना, दिलीप शइकिया मोना, प्रमद बर' सार थानायखायसो बेबादि लोब फैनानै गोसोबादि फिदिं फिदा खालामनानै सोबख'लांजोबनो सुबिदा मोनदों नामा? बेखौ जों खेबसे नुनायनो, खोनासंनायनो, मिथिनो लुबैयो। दा प्रमद बर' सारनि अनगायै सोरबाया जुदि जायोमोनब्ला, बिपिएफनिफ्रायानो होन, इउपिपिएलनिफ्रायनो होन, बेबादि हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि बिटिसिखौ, बड'लेण्ड ओनसोलखौ लुथिनो, लथं फथं खालामनो सुबिदा मोनगोन ना मोनामोन? बे मोनसे बिराद गिदिर प्रश्न थाबाय। स' बे प्रश्ननि एन्सारखौ आंनि जिबि ब्लग फेमिलि गाइस नोंथांमोन, रायजो राजा नोंथांमोनहा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं नेनानै थागोन। स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं।